खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंसोरनो माबा खिथानो नागिरदों नै मोनसे गोनांथार खोथा बेनो जाहैबाय नै आंनि सिखा गोदान गोदोनि राजाफोर लाग्रा नै बे सिखाखौ बबेयाव मोन्दों मिथिगौ ना रायजोफोर नै बिराद मोजां आरोना सिखाया नै अरुणाचलनिसो लाबोना फैदों बे सिखाखौ जोंनो माने जों बोरमा बेदर आरि जायो नालाय मालाबा मालाबा ओमफ्राय दाउ बेदरफोरखौ जा गिदिर गिदिर दानना हरो ओमफ्राय बेखायनो सिखा गैया नालाय आंनाव दाननानै जानो जि गिदिर गिदिरैनो संनांगौ जायो रुनानै बेखायनो बेखौ बिहरखादों आरो गाव न'आव थांनायाव लाबोना होफैबाय आरो मोजाङानो बिराद मोजां बिराद गोबौ बख'नानै खिथानानै लानोबो आरामथार नै लानानै थाबायनो नै बोरमा बेदरा सारियाव सिखा गोदानजों गोदाबाय जोंहा अरुणाचलनि सिखा बेसेबां लानायमोनलाय 1500 1500 लालायबावदों बेनो थैबायलै अरुणाचलनि सिखा बेदराबो नायलाय मासे मोजां मोजां गोजा गोजानो बोरमा बेदरा नायलाय बरिया मोजां बोरमाया मोजां नङारा बेदरासो मोजां बाबाया बोरमा बिदि हाराखौ मालाय इसायदि हाराखौ बिहरबाय थायोब्रा हाराखौ रुनानै जानांगौरा बोरमा बेदरखौ रुनानै माबोरै संनानै जागोन जोङो नायलांबाय था नोंथांमोना बेयाव सामब्राम ओमफ्राय मस्ला एसे होनानै हालदै संख्रि होनानै लगायग्रोनानै लागोन र' नायलांबाय था नोंथांमोना नैबे सामब्रामबो होसिगोन ओमफ्राय बेयाव होगोन संख्रै नै गोथाङावनो लगायखासिगोन आरो संख्रै ओमफ्राय नैबे मा टार्मारिक पाउडार होनलाय ओमफ्राय नैबेयो मा गरम मसला ओमफ्राय नैबेयो मा धनिया पाउडार मोजां सिफ्लेजानांगौ जाबाय एबार एवनोसैल' आरामनो दसे दोनहाबनानै नैबे थाव गोथां मीठा तेल मतलब मस्टर्ड ऑयल है ये सब जायो नै ने थाव नाङाबा बरिया बे सामब्रामा गलांजोबनोसै हनै थाव सेरबाय नै जेराव टमेटो आलू बुरजा आलू ओमफ्राय आंना थौसि आखाया बेसे जानाय मानो
जानोबा खायसो आंबो बानायनो अ आ इ खौ आंबो फोरोंनो अ आ इ उ रि ए ऐ ओ औ आं ओ आ इ उ ए ऐ औ आं रि ए ऐ ओ अ आ इ उ रि ए ऐ ओ औ आं Gimana? Coba. Kasih sini dulu babnya. Ada bagi gede. जाबाय नै Dari sini. दुन्दियाबो गैथारा नै दोंनैल' Aku dapat kayak tadi. जा मोजां मोजां बेदराबो मोदोमनो बोरमा मेन्दा खोमा आलुआलाय आलुखौ खादै खनसेनो बै लिरबावदो जाबाय एबार दै होनोसै आं बेयाव बेखौ कुकाराव ट्रेन्सफार खालामसै ओमफ्राय स्टिम मारिनोसै होनबानो मोनबाय जाबाय नै कुकाराव चेन्ज खालामबाय बेखौ दा आं सिटि मारिनोसै बरियानो नमक ठीक ठाक हो गया? थोड़ा सा डाल दे देना इधर कम डाला ना उस टाइम जो मीट के साथ दिया था ना वही है ना इतना सा हो जाएगा खुद ना क्या बस बंद कर दो टेस्टी आ जाएगा अभी चलो बोरमा रोसिखौ लोंसिगोन आरो जेनेबा हान्थुनि मैला मैलिफोरा ओंखारजोबसिगोन बोरमानिया स्टिम मारिबानो जाबाय आरो सारायाव बस्लायदो एसे आलुखौ थुफ्रुनानै गोदौहोनोसै होदनांगौ बोरैबा Yummy. अल्ला रहम Allah. दै गुदुंखौ होदो एसे एयावनो एसे आलु थुफ्लेनानै गोदौ होदो होनबानो ये डाल दे बस हो गया आलुखौ एसे थुफ्लेले फैयाखै जलबांखा नै जानोसै रोसिया लोंदो खनसे गाबोनायब्रा हाब गोबाव गाबथारबायलै हारे मा खालायबाय नै मोनबाय मोननायालाय हारे आलुआ चलो हो गया दुन्दिया हरदो रुक जा ओइयाव गंगार बानलु
Ôi cho bà bên hungry. 시간 너무 봐. Hey, सनाबाय थार ओरैनो मा गोलैखो आं दहाय लाबोबावनो नागिरदोंमोन दुन्दियाखौ मोनासै गैलानो दिनै गैलानो माने गैया लाबोआखैनो सावल इसमें डालो खोबना होदो बेखौ दसे मोनबाय नै बरिया गोथाव बोरमा हान्थुनि हारा माबा ओंखारजोब्बाय गासिबो एथ' गोबाव संबाय कुकाराव रुबाय मोना थायो सोरबा जों आरो एसे जायो नालाय जुल रस बियो